प्रसेस जे सोलिदों जे प्रप'ज सोलिदों जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय आसाम माने इलेक्शन कमिशननिसिम जे मोनसे अर्डार जे फैदों जे आसामाव रिडेलिमिटेशना जानांगौ। दा नैबे हाबाफारिखौ जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बरायदों। मानो होनोबा 1971 नि उनाव खुनु रिडेलिमिटेशन बेबायदि जायाखै। दा बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो बुंदों जे रिडेलिमिटेशन खालामनायनि गेजेरजों जोंनि 6 शिड्युल सिङाव थानाय बा जोंनि एडमिनिस्ट्रेशन बा जोंनि सिभिल डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिखिनि गामि बै गामिफोरखौनो लानानै मोनसे डिस्ट्रिक्टनि सिङावनो समस्तिया मोननै जायोना मोनसे जायो पपुलेशन बेसखौ लानानै पपुलेशन डेमोग्राफि नाम्बारखौ नायनानै बेबायदि जानायखौ जोङो लुबैदों। मानोना बेवहाय 6 शिड्युलनि जिखिनि गामिफोर बियो जुदि आउट अफ 6 शिड्युल आसामाव जुदि थायोब्ला बेवहाय एडमिनिस्ट्रेशनाव माखासे उसुबिदा जायो। जोङो बेखौ दिनै नुनो मोन्दों। लोगोसे जोङो नुदों जे मोनसे जिल्लानि सिङावनो जुदि जोंनि समस्तिफोरा जायोबा मोजां जायो मोनसे सिभिल डिस्ट्रिक्टनि सिङावनो, नङाब्ला मोनसे जिल्लायानो गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव बेबायदि जुदि इलेक्शन पारपासनि थाखाय गामिया ओनसोला जुदि बुखाव जानांगौ जुदि जायोब्ला बेवहाय गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावनायफ्राव उसुबिदा जायो जोङो नुदों। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि दाबि बा जोंनि अनुर'धखौ जोङो बुंनानै दोनदों जे बेवहाय आसामाव जिहेतु 126 समस्तिखौ लानानै 126नो थाफिननांगौ, नाथाय बेवहाय रिडेलिमिटेशननि बाथ्राया जागोन। दा बे बाथ्राखौहाय मोजाङै मोजां जाथों जोङो बेखौ लुबैदों। बेवहाय जुदि जायोब्ला जोंहाबो जों बोरै मुलाम्फा लानो हायो बिनि एडभान्टेजखौ जों बोरै मोननो हायो बे बाथ्राखौ जोङो दिनै सानदों। बेनि थाखायनो बे बाथ्राखौ जोङो जानांगौ होनना बुंदों। आरो फारसेथिं बेवहाय पार्लियामेन्टारि सिटनि जि रिडेलिमिटेशनाबो जागोन। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिनिफ्राय जोङो बुंनानै दोननो लुबैदों जे क'क्राझार जितु समस्ति, नैबे क'क्राझार समस्ति पार्लियामेन्टारि समस्तिया जोंना एसटि हिसाबै जोङो मोनबोबाय थादों। दा दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जिखिनि प्रप'ज बेवहाय जोङो दिनै लखिमपुर बेखौ एसटि खालामनाय आरो क'क्राझारखौ जेनेरेल खालामनाय बेबायदि मोनसे प्रप'ज नुदों। थारैनो बेबायदि जायोब्ला जोंहा बुंनो गोनां थागोन आरो बेबायदि जोङो माब्लाबाबो जाहोनो हानाय नङा। जिखिनि लखिमपुरखौ एसटि बानायोना मा बानायो जोंहा बुंनो गोनां गैया, नाथाय जोंनि क'क्राझारनि जिखिनि थाखानाय एसटि एमपि सिटआ एसटिनो थानांगौ जोङो बेखौ बुंदों। आरो सिमा बारायनाय सनितपुर बिश्वनाथ दाजाब जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव पार्लियामेन्टारि सिटआ मोननै जानांगौ, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रैनो बुंदों। आरो जोंनि जि नैबे बेबायदि जोङो माब्लाबाबो जाहोनो हानाय नङा। जिखिनि लखिमपुरखौ एसटि बानायोना मा बानायो जोंहा बुंनो गोनां गैया, नाथाय जोंनि क'क्राझारनि जिखिनि थाखानाय एसटि एमपि सिटआ एसटिनो थानांगौ जोङो बेखौ बुंदों। आरो सिमा बारायनाय सनितपुर बिश्वनाथ दाजाब जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव पार्लियामेन्टारि सिटआ मोननै जानांगौ, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रैनो बुंदों। आरो जोंनि जि नैबे बिटिसि ओनसोलाव बा 6 शिड्युल ओनसोलाव 6 शिड्युलनि बेस बा ट्राइबेलफोरनि बेसखौनो लानानै रिडेलिमिटेशना